Halo, खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन बयखौबो आङो अन्थाइबारियाव सफैबाय बेंटलनि अन्थाइबारिनि माया क्लाबा दिनैनिफ्राय अर्गानाइज खालामगोन मार्टाइ दि जाब्रां चेम्पियन ट्रफिखौ दा आं बेखौनो नायनो फैदों आंखौ नै फंबाया लांफैबाय रिसिपसन खालामनानै दा एसे सिङाव थांसै टिकेटआ बेसेबां दाम 150 50नि दङ ओमफ्राय 100नि दङ Oh my God! An Alfred! After a long time! Halo. जोंनि अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि बानजायनायाव मार्टाइ दि जाब्रां ट्रफि सिजन 2नि जेननाय देरहानाय आरो बेजों लोगोसे मेन अफ द सिरिजनि ट्रफिखौ लानानै गोल्डेन ट्रायंगल राइडार्स क्लाबा गावसिनि अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि मोसाखावरि हानजा गोख्रैनो जोंनि गेजेराव मोसानाय रोजा साबायखर मोसाग्रा बिथांमोननि एसेबां मोजां मोसानानै जोंनि गेजेराव मुंख्लं दि जाब्रां नखरनि सोद्रोमाफोरा दासान्दि बिबार बावनानै मान बावगासिनो दङ गोल्डेन लेंगुर राइडार चिरां डिस्ट्रिक्टनि नै जोंहा ब्रादारमोनहा गेब्लाथार एसे देखायदो नै बिथांमोनहानो ट्रफिखौ स्पन्सर खालामदोंना रोजा साबायखर बावनाय जाबाय नोंथांमोनहा एनकारेज खालामदों स्पर्ट्सखौ बिदिनो आसा खालामबाय नोंथांमोनहा बेबायदिनो माने मटिभेसन खालामबाय थागोन स्पर्ट्सआव आवगायनाय बायदि आरो बे दानि समाव ना ड्राग्सजों आरो जानाय लोंनायजों निसाजों साग्लोबनानै दंना जाहाथे बेफोरनिफ्राय गोजान जानाय बायदि फिटनेस लाखिनो हानाय बायदि नोंथांमोनाथ' फिट थायो राइडार्स जानो थाखाय साधारन नङा बेयाव फिट जानांगौ नङाबा नोङो गोजान जायगायाव थांनो हाया दा बेनि थाखायनो नोंथांमोनहा बे ब्रादारमोननिफ्राय सोलोंनांगोन नोंथांमोनहा ड्राग्सनिफ्राय गोजान जा निसानिफ्राय जुवानिफ्राय जेनिफ्रायबो ना एक्टिभ जा फिट जा गोजोनथोंसै ब्रादारमोन थेंक इउ भुटाननिबो Hello bro, welcome to Borderland, India. Thank you. I'm very happy to know that you are the part of this Golden Langur Rider. Golden Langur has invited me for this, so I was so fortunate to have here. So I'm very thankful to the Golden Langurs and the Borderland. Thank you so much. Thank you. बे समाव जोंनि गेजेराव यूट्यूबर मानगोनां आल्फ्रेड बिथां दंफैयो बिथांखौबो सिनायथि होनो आरो मान बावनो खावलायनाय जाबाय डक्टर आल्फ्रेड यूट्यूबर बेजों लोगोसे हांख्रायना बजानाय यूट्यूबर मेहेरवारी बिथांनोबो आर'नाइ होनानै मान बावनो थाखाय खावलायनाय जाबाय आंजों दङ आब'मोन मुंख्लं जाब्रां सारनि बिब' देरसिन बेनिफ्राय सेकेन्ड बिब'
बेनिफ्राय बिनानाव दुइसिन दा एसे जोङो मिन्थिनानै लानोसै आब'मोनहा बबे जायगानि अदालगुरि अदालगुरि मा गामि अदालगुरि जोंथ' दायो दाब दाब जायगायाव हाबा जाहैबाय नालाय अरिजिनेल बबेहायमोन बिमा बिफानि नङा नाम्बार 2 साबखाइथि नाम्बार 2 साबखाइथिनि जाहैदों बेनिफ्राय आब'मोनहाथ' नुखाजोबनाय मुंख्लं जाब्रां सारखौ बे उन्दै समाव माबायदिमोन उन्दै समावथ' एकदम थिउरियामोन रागा खराथारमोन आरो ओमफ्राय बर'फोरनि बिराद सेन्टिमेन्ट दंमोन नामा बिराद सेन्टिमेन्ट दङमोन बेनिफ्राय फरायनायफ्रा बेसेबां फरायनायमोन ओरैनो फरायनाया बेथ' बिए पास खालामदों बिए पास खालामदों ना बिए पास खालामदों फरायनायाव गोरोंथारमोन नामा फरायनायाव गोरोंथारमोन मा डिपार्टमेन्टआव फरायनायमोन जेनेबा साइन्स ना आर्टस ओरैनो माबायावहा हायर सेकेन्डारि थारमाने सिगाङावथ' पिइउ जायोमोन बिखौ साइन्सआव डिग्रिया आर्ट्सआव स्कुलिंआ बबेनिफ्राय बानायनायमोन ओरैनो स्कुलिंआ माबा उदालगुरि हायर सेकेन्डारि स्कुल उदालगुरियाव 10खौ उदालगुरिनिफ्राय पास जादों बेनिफ्राय 12खौ बबेनिफ्राय पास जायामोन 12खौ शिलं शंकरदेबमोन शिलंनि शंकरदेबआव ना ओमफ्राय ग्रेजुवेसनखौबो आरो ना ग्रेजुवेसना उदालगुरि कलेज शिलंआव क्लास 12खौ कमप्लिट खालामदों बेनिफ्राय उदालगुरियाव फैफिननानै ग्रेजुवेसनखौ कमप्लिट खालामदों ओमफ्राय ग्रेजुवेसन खालामनायाबो बेहा बे ग्रेजुवेसन खालामनायनि सिगांनो आफादाव हाबखाबायमोन आरो ओमफ्राय थाखोमाहै परिखाखौ लिरनानैहाय कमप्लिट खालामनो हादों दा नोंथांमोना खोनाबाय आब'मोननिफ्राय बियो ग्रेजुवेसन जोबनायनि सिगांनो माने आफादाव हाबदोंमोन बे समावथ' आफादा गावनाय गैयामोन मोनसेल' गैयामोन बे फरायफुनाय समावनो बिथाङा आफादाव हाबनानै आफादनि खामानिखौ मावबाय थादों बेनिफ्राय स्ट्रेट माने फरिखाखौ होखुमानानै कमप्लिट खालामनो हादोंमोन बेनिफ्राय बे मुंख्लं जाब्रां सारनि एक्सन मावनायफोरखौ मिन्थिगौ नामा बाहा मा एक्सन मावामोन नाम जादाफोर जेबो मिन्थिला ना बाहेरासो खोनायो बेनिफ्राय बिथाङा बबे जायगायाव मुंख्लं जायामोन मिन्थिगौ नामा मा जायगायाव निउसावसो मोन्दों ना गोथैखौ मोन्दोंना मोनाखै ओरैनो गोथैखौबो मोनाखै बेनिफ्राय मा जायगायाव मुंख्लं जादों बेफोरखौ जेबो मिथिया नामा न'नि मानसिफ्रा बुहुत तिनिआलि होननानै मिथिदों आरो बुहुत तिनालि चिरां डिस्ट्रिक्टनि बुहुत तिनालि होननाय जायगायाव मा इयाराव मुंख्लं जायामोन ओरैनो मिन्थिगौ नामा 1996 26 फेब्रुवारि 1996आवनो होमबाथ' बिराद फुराना बे समाव जोंबो खोनादोंमोन उन्दैयाव माने बिराद नाम जादामोन होननानै बिराद माने एक्सन मावदोंमोन बर' हारिनि थाखाय माने गावनि जिउखौ दान होनाय जाबाय आरो बुंनो थाङोब्ला जेनेबा जोंहा न'खरावहा जोंनि आफाया रमान स्क्रिप्ट आन्दलनावबो बारसोमदोंमोन ना खारखोमाना थानो गोनां जादोंमोन जेनेबा बिनिफ्रायनो जेनेबा नेसनेल सेन्टिमेन्टखौ मोन्दों आरो बर' हारिनि सेन्टिमेन्टखौ फैदों आरो बेहायनो मोन्दों बेनिफ्राय आरो मोनसे समावहाय बे सेंग्राफोरनि गेजेरावहाय इयाबना इयं मामोन इयाबनानि बड' इयं बड' माबा मोनसे बिदि इउनियन आरो इयाबना जाग्रोदों बिनि उनावहाय BSF जादों बे इयाबनायाव थानाय समाव नामाथाय ओमफ्राय बे BSF जानायनि सिगाङावनो मा जाखो होमबाला बे बर' सेंग्राफोरनि गेजेरावहाय बे नाम मुंफोरखौ सोलायनाय बर' मुंफोरखौ लासोदोंमोन ना ओमफ्राय गाननाय जोमनायफोरावबो गोसोआव दङ आरो फंबाया ओरैबायदि खालामोमोन बे दख'ना दानायफोरखौ लंपेन्ट सुनानै गाननाय बेबायदि बहुद सेन्टिमेन्ट जादोंमोन आरो बिनि उनावथ' BSF एक्सुवेलि अभारग्राउन्डआवनो दंमोन बियो उनावहाय बोरै थांखो जोंबो थरबो मोनस्लाबासै आरो जेनेबा बे मेट्रिक परिखा होसिगौना हाबा जादोंना 82आवहाय आं एसेबां बेबायदि मिथिसाबला आरो खिन्थु न'आवहाय थानाय समावहाय बियो जिफोरखौ मावोमोन गोसो होथाबनानै मावोमोन बेबायदिमोन आरो गोसो होथाबनानै मावोमोन आरो फरायबाथाय फरायबाय बेबायदि फरायथाबोमोन बहुद माबा दंमोन आरो जोंहा न'खरनि गेजेरावहाय बेखौनो बेबायदि आसा खालामदोंमोन आरो ब्रिलियान्टसिन होनना बुंनो हायो आरो माने बिराद ब्रिलियान्टखामोन आरो मेलेम दंमोन दा जोङो आब'मोननिफ्राय खोनानानै मिन्थिनो हाबाय माने जोंना आब'मोननि आयं ना बिफायाबो माने कन्ट्रिबिउसन खालामखादों गोदोनि बे रमान स्क्रिप्ट फाइट खालामनायाव दा बे लिरनाय मानाय स्कुलनि टेक्सट बुकआव बाहायदों माबा मुंख'नाय दङ आरो बिदि स्कुल दानाय मानाय बिबायदि गोबां जायगायाव कन्ट्रिबिउसन दङ आरो मिन्थिनानै जोबोद मोजां मोनबाय आइयाबो बड' मिडियामनिनो फार्स्ट बड'
मिस्ट्रिस आरो बड' मिडियाम नाथाय दायो स्टुडेन्टस गैयियावहा बे स्कुला बन्द' जाबाय बन्द' जानानै थाबाय आरो जोङो दा गोबांथार खोथा मिन्थिनानै लानो हाबाय जोंना आब'मोनना बिमा बिफाया ओरैबायदि कन्ट्रिबिउसन खालामदों बिफायाथ' जोंना आयंआ माने रमान स्क्रिप्ट फाइट बेनिफ्राय बायदिसिना लिरनाय ना टेक्स्ट बुकावबो माने मुख'जालायनाय जाहैदों रमान स्क्रिप्ट आन्दलननि समावहाय पुलिसा नागिरना मोनि ओमफ्राय आफाखौ जेनेबा नागिरबोबाय थायोमोन ना बिनि उनावहा मा खालामखो न'नि बुस्थुफोरखौ क्रुक खालामदों आरो बियो सारेन्डार खालामथारनांगौ होननानै बिदिबो जादों आरो बेनिफ्राय आरो आयं हिन्जावाबो बर' मिडियाम फार्स्ट बर' मिडियामनि मिस्ट्रिसमोन जाहैदों दा माने बिराद कन्ट्रिबिउसन दं जोंनि बर' हारिनि थाखाय गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों बिदिनो जोंथ' दा जाब्रां होननानैल' मिथिगौ दा बिथांनि गुबै मुङा मामोन दिब्यजित दैमारि दिब्यजित दैमारि ओमफ्राय जों न'खरनिफोरा अननानै बेखौ भाइटि होननानैसो गाबज्रियोमोन भाइटि होननानै दा नोंथांमोनहा मिथिबाय ना बिथांनि गुबै मुङा दिब्यजित दैमारि दा आफादनि नामावथ' सोलायनानै लायो नालाय जाब्रां होननानैसो जों बयबो मिथिगौ नाथाय बिथांनि गुबै मुङा दिब्यजित दैमारिसो रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय आब'मोन एसे खिन्थाना होनायनि थाखाय खुलुमबाय दे आब'मोन जोंना नै ब्रादारमोनहा गल्डेन लेंगुर राइडार्स चिरां जिल्लानि 10 नभेम्बरावहाय बिसिनि फाउन्डेसन डे दं जाहैदों बेनि थाखाय बिथांमोनहा नै बिनु एसे नागिरनो थांनो नागिरदों आंबो एसे थांनानै बेरायहैफानो नागिरबाय ब्रादारमोनजों नै रेडि जाजोब्बाय बयबो जोंहा मेहेर फंबाय नोंबो मेम्बार जाबाय नामा गल्डेन लेंगुर राइडार्सनि जोङो दा सफैबाय आइ दै नै नावजोंसो बारनांगौ दाथ' जेबो नङा दैया बिराद फिसा दैलाङाव ओरैबायदि खस्थ' जायोना बे आइलेन्डआव थाग्राया मा गामिनि क'क्राझारनिसो मानोथो फैनाय रा नोंसोर बाहाय आलासि जाफैदों हो हिन्जाव मोनलांनाय नामा रा हो बिहाव बिखुनजोनाव फैनाय रा हो बिहाव बिखुनजोनाव अमा बेदर जानो फैनाय नामा नोंसोरलाय औ बबेनि आदाया आमथेखानि ओरैसो बारबोबाय महायसो थांनायमोन रा थुक्राझाराव थांनायमोन बाजारखौनो थुक्राझाराव खालामो नामा रा नोंसिना आमथेखायाव जाया नामा रा बाजारा ओइ मेहेर फंबाय नै चिरां रायजोनि चिरां जिल्लानि रायजो राजा नोंथांमोन मेहेरवारि दिखियाजुलिनिफ्राय फैनाय बिथाङा हजोंहाय थानो बाबाय जाहैदों बड'लेण्डबो नंला नालाय ओंखायनो बड'लेण्डआवनो रायजो जानो लुगैबाय जाहैदों सोरहाबाफोर फिसाजो हिन्जाव सासेल' दङबा माने गोरजाखौनो थालांसै जाहैदों लाखिदोल' चिरां जिल्लानि दे हजों दिखियाजुलियाव थानो बाबाय जाहैदों BTC आवबो गैला बड'लेण्डआवबो गैला जेरावबो गैला लाबानो गैला ओंखायनो बाहायनो थालांसै जाहैदों बियो चिराङावनो जोंना आदा मनिरामा स्टार्ट खालामबाय नै नाव जावनायखौ उल्टांलाय पाल्टांलाय हाबनोसै नांथानाय दं एसे आदा मनिरामा सिख्ला मोजांनिखौ लाखियानोलै बाहारा माखासेखौ लाखियो बे बिदां जानायखौ हगारो कफिया जि समायनाखारा लेदारनि लायबावसो नामा रा सामब्रानि ना मा हाथायाव बायनाय रा बेथ' माबायाव डिमापुराव बिहरखानाय बा डिमापुर लायनिबावसो गामिनि मानसिफ्रा ओरैबायदि खस्थ' ना थांलाय फैलाय ओरैबो थांनो हाले ओरैबो थांनो हाले हरैजायबो दङ नांगोल बायनाय ओरैहाय बिमा दै मोनफैबायानो दा जोङो सफैबाय नै बेनुआ बेनो बेखौ आं दिनैनिफ्राय बिमा गोरलै नङाबा आइ गोरलै होननानै बुंबाय दे मानसिफ्रा आइ फवालि होननानै बुङोना जोबोद गाज्रि खोनायो जोंनि बर' गामिजों बेंजानाय जायगाखौनो जुदि जोङो हारसाफोरनि नाम दोनोबा माने ओरैबायदि लासिंसिं आङो दा गल्डेन लेंगुर राइडार्स मटर साइकेल क्लाबनि प्रेसिडेन्ट मेम्बार्सफोरजों एसे सावरायसिगोन खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो खुलुमबाय मानगोनां प्रेसिडेन्ट ना चिफ प्रेसिडेन्टआ आदायानो मा नाम आदाना आंना मनज बसुमतारी बेनिफ्राय सेक्रेटारि ना मा नाम फैलाव नार्जारि दासिम बेसेबां मेम्बार्सफोर जाखो जोंनाव दा 19 टटेल दा जोंनियाव रेजिस्ट्रेसन बादिब्ला 18 दङ ना माबायदि सेलेब्रेसन खालामनो सानदों ओरैनो हर थानाय जागोन ना ओरैनो जास्ट दिनाव सेलेब्रेसन खालामनानै थांफिनगोन फाउन्डेसन डेखौ एक्चुअली जोङो 9 तारिखआव बेयाव हर थाफैगोन औ ओमफ्राय 10 तारिखआवहाय जोङो
माखासे क्लाब खाथिनि क्लाबफोरखौहाय लेंहरगोन आरो इनभाइट खालामगोन औ बेनिफ्राय माबा माबि प्रग्राम बिदिनो फिसा फिसौ प्रग्राम जागोन आरो दा आं नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो नोंथांमोनहा बे जायगाखौ नोंथांमोनहा दि दा नोंसिनि फाउन्डेसन डेखौ सेलेब्रेसन खालामगोन बाहाय अर्गानाइज खालामगोन दा नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो बे जायगानि नामखौ जाहाथे पुवालिखौ बोखारनानै गोरलै लिरोआ माने मोजां जागोन आरो दा रिक्वेस्ट खालामबाय नोंथांमोनखौ बयखौबो राइडार्सफोरखौ आरो जोंहा इउटुबार्सफोर दङ नै चिरां जिल्लानिनो देरहासार इस्लारि बिथाङाबो चिरां जिल्लानिनो इउटुबार नोंथांखौबो रिक्वेस्ट खालामो नोंथांनि चेनेलफ्राव बेखौ पुवालि होनालासिनो गोरलै होनानै बाहायोबा माने मोजां जागोन नोंथांखौ खावलायो आङो ब्रादारमोनाबो इउटुब चेनेल दङ सान अफ बड'लेण्ड जाहैदों नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होदो बड'लेण्ड लांगुरनि नोंथांमोना राइड माहाय थांदों थाङा इभेन्टफोर नायनोब्ला नैबे चेनेलाव नुनो हागोन सान अफ बड'लेण्ड ब्रादारनाबो दंना चेनेल आंना SN26 राइडार SN26 राइडार 26 माने चिरां जाहैबाय चिरां 26 नोंथांमोनखौ खावलायबाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो बिथांमोनहा बबे जायगायाव थाङो माबायदि राइडार्स खालामो नुबाय थागोन नोंथांमोनहा नै फंबायनाबो दं इउटुब दा बर' राइडार बिसोर गासिबो राइडार्सजोब नोंथांमोनहा जुदि राइडार्सफोरनि भिडिअ नायनो लुगैदोंबा साबस्क्राइब खालामनो हासिगोन आरो जोंहा नै आंबो जइन जाबाय एलौनानै होदो आंखौ नै आदामोनहानो लेंहरदोंमोन आदामोनहानो अर्गानाइजिं कमिटिनि मेम्बार आदामोनहा एसे इन्ट्रडाक्सन होदो फार्स्ट प्रेसिडेन्टनिफ्राय होदो हेलौ खुलुमबाय आंनि मुङा रनेन बसुमतारी आङो प्रेसिडेन्ट आंनि मुङा निमरद मोसाहारि आरो पाब्लिकफ्राव बांसिनै मोसा अन्थाइ बिखा होनना मिथियो हेलौ आंनि मुङा बुलबुल मुसाहारि आङो नैबे टुर्नामेन्टनि फाइनेन्स सेक्रेटारि हेलौ आंनि मुङा प्रिन्स बरगयारि दानो बे टुर्नामेन्टनि आङो ट्रेजारार आरो माया क्लाबनि अरायथा आफादगिरिबो आंनि मुङा मिजिं मुसाहारि आं दा बे फुटबल अर्गानाइज खालामनायावहाय आं भाइस प्रेसिडेन्टआव दंथ'यो गोबांथार मानसिया मिन्थिया जानो हागौ बा सोरबा मिन्थिखायै जानो हागौ जाब्रां होननानैल' मिन्थिगौमोन बिथाङा जोंनि बर' हारिनि थाखाय गावनि जिउखौ दान होदों बिथाङा NDBआव दंमोन दाथ' NDBआ गैला बिनिफ्राय बांसिन जारिमिनफोरखौ आदामोनहा मिन्थिगौ मानो होनबा मुंख्लं जाब्राङा बे बेंटल एरिया चिरां डिस्ट्रिक्टआवनो रासिन थानाय जादों दा मुंख्लंआ बबे जायगायाव जायामोन एसे फोरमायना होदो बिथाङा मुंख्लं जादोंमोन बुहुर तिनिआलि होननाय मोनसे जायगायाव इन्डियान सिकिउरिटि फर्सनि जों मोगा-मोगि जानाय समाव बिथाङा बे जायगायाव मुंख्लं जादों आरो बे मुंख्लं जानाय मायथाइयानो जाहैबाय 1996 नि 26 फेब्रुवारियाव बे समाव जोबोद दावराव दावसिमोन बै समाव जोबोद जों खोनानाय बायदिब्ला बुंनो थाङोब्ला बै समाव जोङो सोरबाया दङमोन सोरबाया गैयामोन सोरबा नुदों सोरबा नुवाखै बेबायदि आरो बै समाव आफादनि होननानै बुङोब्ला एक्चुअलि NDFB हयथ' बे समाव डिक्लेयार जाथ'वाखै BSF बर' सिकिउरिटि फर्सनि उनाव NDFB डिक्लेयार जाबायमोन डिक्लेयार जानायनि उनाव बिथांमोना गोबां एक्सन मावनायनि समाव बेबायदिनो इन्डियान सिकिउरिटि फर्सजों मोगा-मोगि जानायाव मुंख्लं जादों आरो मा बुहुर तिनिआलियाव बेनिफ्राय बारा गोजान नङा खाथियावनो आरो बिथांमोनजों मोगा-मोगि जानाय समाव जे बिथाङा बे जायगायाव मुंख्लं जाबाय मुंख्लं जानायनि उनाव बिथांमोना सरकारनि जाय एजेन्टफोर एबा इन्डियान सिकिउरिटि फर्स बा पुलिस आर्मि बिथांमोना गोबां नागिरनो सेस्था खालामदोंमोन जे बिथांनि गोथै सहखौ लांनो थाखाय एभिडेन्सखौ नागिरदोंमोन जे नंमारगौना नंमारा थैयाखै सियर जानो गोसो जादोंमोन हयथ' थैयाखैबो जानो हागौ बा थैदोंब्ला सोर लांखो आरो जुदि लांदोंब्ला हयथ' बबे जायगायाव लांदों आरो जाय लांदों हयथ' डाइ हार्ड फेन जानो हागौ सापर्टार जानो हागौ दा बिनि गेजेरजों जाहाथे गुबुनफोरखौबो नागिरनो सुलुं मोननो आगान संदाननो हागोन खोमा होनना सेस्था खालामदोंमोन नाथाय जोबोद सुखुनि बाथ्रा गोजोननि बाथ्रा गावनि भबिष्यतखौ गावनि न'खरनिखौ गावनि गामिखौ अलखदाव खोख्लैनानैब्लाबो नैबे अन्थाइबारि गामिनि रायजो राजाफोरा जोबोद जोथोनै बिथांनि गोथै सहखौ लाबोदों आरो लाबोनानै गामियावनो मोनसे जायगायाव बिथांनि गोथै सहखौ फबदों आरो फबनानै जोबोद सेक्रेसि मेनटेन खालामनानै BTR सुक्ति जाजासिमाव रावनोबो मिथिहोआलासिनो दोनदोंमोन आरो मा अन्थाइबारि माया क्लाबा बुंनो थाङोब्ला गोबां बोसोर सिगांनो 1981आवनो रेजिस्टार जादों आरो बियो जोबोद मोनसे सिगां थाखोनि क्लाब होननानै आं बुंनो सानगोन मानो होनबा जोंनि क्लाबनि गेजेरजोंनो गोबां नेशनेल लेभेल इन्टारनेशनेल लेभेलसिमहालागै आर्चारि गावनायनि कम्पिटिशनाव बाहागो लाहैबाय आरो बेजों लोगोसे स्टेट लेभेलसिमहालागै टाइकन्ड' गेलेनाय फुटबल गेलेनाय गुबुन गुबुन गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लाबाय आरो बेबायदिनो प्रमट खालामनो थाखाय गोबां समाव गोबां सुबुंफोरनि
जायफ्रा रंजालि जालांबाय गामिनिनो खाथिनि इन्टेलेक्चुवेलफोरनि मुङाव फुटबल टुर्नामेन्टखौ होबाय थादोंमोन आरो मा नाथाय जेब्ला बिटिआर सुक्तिया जाबाय जानायनि उनाव शान्ति सुक्तिया जेब्ला जाबाय शान्तिया जेब्ला फैबाय अब्ला गोसोखांबाय अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि रायजो राजाफोरा मेम्बारफोरा आरो गामिनि मानसिफोरा जे दिनै मुंख्लं बिथाङा जोंनि गामियाव फबजाबाय जेब्ला आरो बिथाङा ग्रेटार बर' रायजोनि इन्टारेस्टनि थाखायनो गावनि जिउखौ बावबायब्ला अब्ला जों बिनि मुङावनो बिखौ ट्रिबिउट होनो थाखाय बिथांखौ मान बावनो थाखाय आरो बिथांनि बावसोमनायखौ बयबो मिथिथों होननानै मा खालामबाय जोंनि अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरि आरो अन्थाइबारि गामिनि रायजो राजाफ्रा सिन्था खालामबाय जे बिथांनि मुङाव मोनसे मेमरियेल ट्रफि होनाय जाथोंसै होननानै थ' बियो दिनै नैथि खेबनि थाखाय होजाबाय थांनाय बोसोरावबो होदोंमोन दिनै नैथि खेब जाबाय आरो बेबायदिनो सिजन 1, 2, 3, 4, 5 जालांबाय थागोन अनगिनेट जालांगोन जों थायाब्लाबो जोंनि इयुन फिरिया बेखौ प्रमोट खालामलांबाय थागोन होननानै जों आसा खालामदों आरो मा गासिबखौबो फोरमायनानै होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय जों रावबो मिथियामोन बिथाङा दि थैनानै थांबाय आरो बिथांनि गोथैखौ जे बे अन्थाइबारि गामियावनो फबनानै दोनखोमादोंमोन माने रावबो मिथियामोन आरो ओरैबायदि कनफिडेन्स सिक्रेटआव दोनदोंमोन दा बिटिआर एकर्ड जानायनि उनावसो माने बेखौ डिक्लेयार खालामदों आरो पाब्लिकलि बे जाब्रांखौ बे अन्थाइबारि गामियावनो फबनानै दोनदोंमोन होननानै बेनि थाखायनो आं अन्थाइबारि गामिनि रायजो राजाफोरखौ रोजा रोजा साबायखर बावो मोननैसो बुंबावनो बे समाव आङो बिथांनि चेनेल माबा इउटुब चेनेलनि गेजेरजों आङो मोननैसो क्लेरिफाइड खालामनो नागिरदों बे मार्टियार्स दि जाब्रां टुर्नामेन्टखौ जों अनलि अन्थाइबारिया क्रेडिट लानो नागिराखै बेखौ जेन' बे टुर्नामेन्टआ उननि समफ्राव बाइचान्सआव स्टेट लेभेल बा जोंनि बिटिआर लेभेला लायो जों बेखौ ना खालामा हगारना होगोन आरो ना हगारना होगोन बेबायदि बिनि नामाल' थादों आरो मार्टियार्स दि जाब्रांनि नामाल' थादों आरो मार्टियार्स दि जाब्रांखौ अन्थाइबारियाव फबफैदों बे सैथो बेनिफ्राय जोङो बे टुर्नामेन्ट होनायनि उनाव बिनि हिस्ट्रिया दायो मोनफानि उनाव मोनफा बारायगासिनो दङ जि हिस्ट्रिया बिखौ सोर दै दौदों जों बेखौबो नागिरगोन दासिमबो बे कमप्लिट नङा दङ सोरबा दै दौदों बे थैनायनि सिगां आं एसे मोनथिबाय बिसोरो फैनानै जोंजों रायज्लायफैदों सोरनिबा न'आव थैफैदों जिउ हगारफैदों बेखौ जोथोन लादों बिनि उनाव ओरै दुनाबारिजों लाबोनानै बा सेरफांगुरिजों लाबोनाय दायो हिस्ट्रिया ओंखारगासिनो दं आरो बे हिस्ट्रिखौ जों कमप्लिट खालामगोन लासैनो जों मिथिनायाव माने जे बर'नि हाल एवनायाव मै होग्रा मोनसे मै दङ दा बे मै सायावसो बैसां बानायनानै बानना लाबोदों आरो बाननानै लाबोग्राफोरनि गेजेराव दासिमबो सासे थांनानै दङ बिथांमोनखौ जोङो फेलिसिटेट खालामनांगौ सिनायथि होनांगौ थांनाय बारावबो जों सेस्था खालामदोंमोन नाथाय बिथांखौ जों मोननो हायाखै बे बारावबो जोङो मोनाखिसै नाथाय फाइनालाव हयथ' जों खालामनो हागौ आरो नोंथाङा मिथिगौ नामा बिथाङा बबे जायगानिमोन अदालगुरिनि बिथाङा अदालगुरिनि साबकाइटि गामिनिमोन नाइनं साबकाइटिनि गासैखौबो फोरमायनानै होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावबाय आसा खालामबाय बे दि जाब्रां मुंख्लंनि ट्रफिया गिदिरनिफ्राय गिदिरसिन जालांगोन आरो फेमासनिफ्राय फेमाससिन जालांगोन होननानै आरो आसा खालामबाय नोंथांमोनहाबो साबसिननिफ्राय हामसिन खुंलांगोन होननानै भिडिअखौ बाहायनो फोजोबनाय जाबाय रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय बिथांनि मुंखौ लाखिनायनि थाखाय गासिबो अर्गानाइजिं कमिटि मेम्बार्सफोर गासिबो थेंक इउ थेंक इउ जय बर' हारिनि